नोंखौ इसोर थाबानो समाय थादोंलै उन्दु मिथिबाय ना गावखौसो नोंखौ साबायना होनांगौ नामा हेल' गाइस नै एकदम माने गोजान जायगायाव थांनो ओंखारलायबाय आरो ना बरियानो बे खामानि दामानि गैया न'फोराव माने ओरै गोजान जायगायाव थांनोसै आराम बरियानो ट्रेन गाखोबाय नै लोगोफोर मिथिबायना गोजान जायगायाव थांनो गोजान जायगायाव थांनो थाखाय ट्रेन गाखोलायबाय आरो ना बरियानो खामानि दामानि मावहैसै ट्रेनाव गाखोबाय लांजेनबायनो साला हिजिराया 10 थाखा 20 थाखा लांजेनबाय साला जोंनिफ्राय मिथिबाय दा हरजेननांबायानो नै ट्रेनाव हिजिरानो 20 थाखा खासिबारियावसो गाब्बाय राब्रा जों मेथानसो जाखाबाय नांगौसो 10 किल' जों 5,000 नंगौब्रा नोंखौ थगायो नामा जोङो गेलेदोंब्रा 5,000 खारबाय मैया नै खालिफोरजों दाइस गेलेबोबाय खारबाय आरो 5,000 नोंखौ इसोर थाबानो समाय थादोंलै उन्दु मिथिबाय ना गावखौसो नोंखौ साबायना होनांगौ नामा नों मेस जाखानो मिथियानो नै फट'खौ नुदों आं नै भिडिअ बानायगासिनो ना एकदम माने एखेलै खालारा नोंना मोजां जिरायनो नागिरबाय गैया सासेबो लोगो मोना जोङो गैयालै सिख्ला मोजां एरायजोबोसो मानोबा दिनै बेखौ लाबोथार आंनिखौल' मोजां नायबाय था आरो बे सासेयाव फैयो होननानै मा होनदों फानलु आबादबा जायो मोनो मोसौ बेदरालाय मोसौ बेदर जाग्राखौ नायना माखासे मोसौ बेदर जाग्राया बिराद डेन्जार ओंखारदों खिन्थु ना नोंखौ एकदमबारे ओमफ्राय दा नागिरबाबो मोनला जों मोसौ बेदरखौ थाबाय आथिं साजोब्बाय राजस्थान हटेलखौ नुवाखै नामा नोङो राजस्थान हटेला बिदि मोनगोन नामा नोङो हा सोंफैलायलाय नोङो नागिरबा मोनला माथो मुम्बाइआव थांनो ट्रेन नेगासिनो दं रङियाव एकदमबारे हालाय हाफाय नेगासिनो नंबर 8 लाइन से थ्रू ट्रेन जाएगी कृपया फुट ओवर ब्रिज का
गारियानो 7टा बाजियावसो 7टा जों न'निफ्राय सफैदों माबायाव सफैदों 12टायाव सफैदों 12टा ओमफ्राय दा नेबाय थानांसिगोन जोङो एबारे नेनांसिगोन हरनि 7टासिम नेनांसिगोन आरो उफाय गैला हेलौ नै लोगोफोर थांलागासिनो उन्दुबाय माने नै इसोर मा बरियानो बोले मैं किया मान लिया थोड़ा जल्दी आ गया था और गिलास मार डाला था थांगासिनो माला सफैबावगोन मा सफैगोन हमनो हाला ना नोगोद ओमफ्राय उन्दुनानै थाबाय आरो बिन्दास नै इसोर एकदम बिन्दास बरिया आसामखौ नागारनानै थांसै आरोना साननैसो ओमफ्राय साननैसो उनाव फैफिनसै फैनायाथ' बारा गोबाव थाया ओरैनो जास्ट माने जायगा नायगोनबो आरो खामानि दामानि मावगोन फैफिनगोन आरोना मा गोजाखांबाय माथो मा गोजांखो आंखौ नायना मानसि लासि गोसोम नोङो बेफोरबायदिखौनो साफा नुदोंथ' आइफनजों लानांगौब्रा बेफोरबायदि नुनायनिसो आइफना जासिनथारासै मानो मोजांसिन नुनायाथ' मोजांलाय उन्दुनो बिराद बरियाना गाजा मोजां खारना उन्दुनानै थानो जि मोजां जादों एकदम बिन्दास उन्दुबाय था सानसेनो सानथाम उन्दुनानै थानांसिगोन जोङो आरो उफाय गैला थांथारसै बिदिनो थांगासिनो आसामखौनो बाराखै आरो क'क्राझारखौ मोनाखै ना माने थांगासिनो नोंथांमोननो लासैनो देखायलांबाय थागोन भिडिअ माबायदि दिनैनिफ्राय स्टार्ट खालामजेनसै आरोना टु बि कन्टिनिउ जागोन भिडिअआ